असायबावा पदिना मोनामखायो बिमाबो पदिना Hello everyone. आंनि मुङा Bodoland Tiger. Bodoland Tiger. James बानायसो बहा दं नोङो बहा? आं नोंखौ नायनो लुगैदों. खबरफोरा बोरै? ओंखाम जानायनि टाइम जालायबाय ओमफ्राय नै 12ता जाबाय टाइमा जाहैनोसैलाय हेलो गाइस वेलकाम बेक टु माय दुगा मोसारि इउट्युब चेनेल गाबोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायना लाबाय गासैखौबो ओमफ्राय दिनैना भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जागोन लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय दायो ओंखाम जानायनि टाइम जाबाय 12ता जाबाय नालाय ओमफ्राय जों ओंखाम जाहैसै आरोखि ना पदिना क्या कर रहा है पबजी खेल रहा है भाई पबजी ओह माय गॉड अबे खाना खाने का टाइम हो गया है भाई चलो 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 बात कर यार चलो तो गाइस दायो जों ओंखाम जाहैसै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन गाइस नायलांबाय था हेलो शुक्र आली কি করে আছা এই কাপড় ধুলো বাহ ইমান খালা যে এই যে এই কি বুঝতো এগুলা এই কি বুঝতো রা ছেড়ে বুঝতি হ্যাঁ বুফেন ও বুফেনটা বাহ বুঝে রাইলে গাইস বাউনি চলো চলো ওখানে যাচ্ছি তো ফিরো ফিরো মানা খায় চল হ্যাঁ ওখানে যাচ্ছি ঠিক Sirangay. Daria. Danger sasabai mathe nalai. Hey Sirangwa kita berat ukur gila no. Ki ukur ya? Oi. Ki ukur. Bidi kalam apa? Gila apa lagi? Oi, jena buru, mabe buru. Oi, amaisya. Oi, amaisya. Susu amaisya. Ayo, udah jena Bodoland Tiger mathe bagus tungguya. Banaisw fैदों. Oh. Angsu fैदों amai angsu. Oh, banaisw. Mama banaisw. मा लांफैखो नोंलाय बावलाय आमायसो ओइ फैबाय बेहायनो आयु देन्जारलै Bodoland Tiger लाइट गाइस Bodoland Tiger लाइट नै सेम टु सेम नायलाय एखे नुयोदा बोरै दं स्टाइल होदोब्रा आमायसो स्टाइल होदो बिराद इन्टारेस्ट खालामनो गोसो आरो ना लोगोफोर गाज्रिमोन ना जेबो नेगेटिभ माबा सानना आरोखि ना माने भिडिअखौ इन्टारेस्ट खालामलांनो नाजागोन हागौमानि नावसिम ना मा होनो अके ओंखाम जानोसै दा दुगैखांबाय बरिया दारि मुरि लावखाबजोब्बाय बिमा आइना बायनायसिबाव ओइ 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 फैद' ओमफ्रायसो राफाङा खोमोन गोजाब्रो इसे देखायलाय बाव फुना ला साइस गैया बाइस गैया सोर सोर हा बे लानांसिगौनोलै हिन्जावा लानो लुबैबायनो ओमफ्राय गाहा गोसो गैथ'आ आरोखि एसे नेथ'बाव होनगासिनो दङ ओइ डेन्जार साइज दं ना बडिया आयु आफाखंफ्राथ' खोमोन गोजाखा साइज गैथारि आयु आयु बा रानबीर कापुर बायदि नुलायो माथो डेन्जारलै फाग्लाना नुबायना एखे Bodoland Tigerजों फाग्लासो मैया नुजोबा आयु Bodoland Tiger फैलायदों नंलाय थिदोंमोन आङो नायलाय एसे मिनिलाय Bodoland Tiger मिनिलाय एसे एरना बानायसो नामखौ खिथाहरलाय नङाबा नोंखौ Bodoland Tiger थांगोन मानसिफ्रा बानायसो थ' गाइस नुबायना नै एकदम सेम टु सेम Bodoland Tigerजों एखे नुयो नै ओमफ्राय दायो जों ओंखाम जानो थांगासिनो दङ एसे जासिलाबायनोसै अमानो रुनाय ओंखामखौ ना मा होनो औ मोनसेबोथ' रस गैखाया ओंखाम ओंख्रिफ्रा अब्लाबो जाहैनोसै आरोना जों नै ओइ मा ओंख्रि बेना बरिया मुसफुरल'खा जानो फैबाय जों नै मालाय लाइनल' लायो ओमफ्राय जोंहा गैया सिंगेल मालाय लाइन लाजोबो ओमफ्राय जोंहा गैया बानायसो सिख्ला मोनाखैलै गैयालै सिंगेलसो बेदरथ' गैया माने बेदरा बायनानैसो जानांगौ आरोखि ना नै सानावहाय बेदर मोनजाया ओमफ्राय मोनायावल' मोनजायो बेदर जायोबा एक्सट्रा बायनानैसो जानांगौ 30 रुपिस जाबाय र' मा जाखो माजों दावदैजों जाबाय बानायसो दावदैजों दे जाना हो दे आंबो जानोसै दायो जाबाय नै गाइस उफाय गैया माने ओंख्रिया दालिमोन ओमफ्राय आंथ' दालि जानो बायो ओमफ्राय नैबे स्कस ना माथाय गोरानालै जेबो रुयाबो मायाबो ओमफ्राय आलु ओमफ्रायो गाजर
सबाय बिमा ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय आं दावदै एक्सट्रा बायना जाबाय आरोखि ना नै माने सानावहाय बेदर मोनजाया नालाय हेलौ दासो फैदो लायदो लाना जाफैदो दे खांबाथाय ओरैजाय दोनहरबाय ओमफ्राय जोंहा नै आबै दंखायो फोसाबगोन आरो ना ओरैजाय आखाइ सुबायनो थ' गासिबो जों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय बिनिफ्राय दसे उन्दुनोसै दुगैनोसै ओमफ्राय होलांसै आलाय आरोना बाट खायसे खावा ना खायसे आच्छा किय लागे किय थाला खुलिब आच्छा दे रायजोफोरनि खिथाहरदो नोंनि आसलि मुङा मा आरो जायगानि मा खिथाहरदो नङाबा नोंखौ बड'लेण्ड टाइगार साननानै मालाबा होजागोन नोङो बड'लेण्ड टाइगारखौ अनेक मानसिया होनो नागिरो लोगो हमबानो नङाबा नों होजागोनबो ओंखायनो बिनि थाखायनो मोजां नाम खिथाखा आरो मोजां एड्रेस खिथाना लाखा आरो आं बुङो बड'लेण्ड टाइगार नङा होननानै आंनि मुङा बड'लेण्ड टाइगार बानायसो नंमारगौलै बे मानसिया होदोलै होदो मानोमोन र' खासेया हेलौ एभ्रिवान आंनि मुङा बड'लेण्ड टाइगार नोंथांमोना आंखौ बुनो आंखौ रावबो बुनाया आरो नों दुगा मुसाहारिनि चेनेलखौ थाबैनो 10K साबस्क्राइब खालाम आं नोंसोरखौ गया लांगोन गयाव बेरायनो लांगोन बेरायनो ओमफ्राय आमासि नोंना हाथाया मारा थाइसे गोमो जागोन ना सनानि दादेरनाय नामा ओइ ओंखाम जादोंमोन ओंखाम नोंगौ नांनानै दं जेम्स बानायसो बहा दं नोङो बहा आं नोंखौ नायनो लुगैदों खबरफोरा बोरै बानायसो थ' गाइस नुबायानै माने बड'लेण्ड टाइगारजों सेम टु सेम एखे आरोखि ना नै ओमफ्राय बियो माने बड'लेण्ड टाइगारजों डायलगबो होबाय आरोखि ना गाज्रि मोननाङा नुहैबायदोंबा आमायसो बड'लेण्ड टाइगार माने जास्ट फान आरोखि ना ओरैनो डायलग एसे मारिबाय ओमफ्राय गाज्रि मोननाङा नुहैबायदोंबा आरो जेम्स ब्रादारनोबो गाज्रि मोननाङा नुहैबायदोंबा आरोखि ना होजासिगोन नों जेम्सजों ओरैनोबा आदा जेम्सआ सौगासिनो खामेरा गंथाम बायहोनो नागिरो गावबावलाय खनसे असायबावा फदिना मोनामखायो बिमाबो फदिना थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो गोसो गोजोनै शेयार खालामना हो आरो गाइस थाबैनो आंनि चेनेलखौ 10K साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां शेयार खालामना हो आरोखि ना ओमफ्राय जोंना जय आंना 10K साबस्क्राइब जाबाय ओमफ्राय बड'लेण्ड टाइगार लाइट आमायसोआ गयाव लांगोन नोंसोरखौ गयाव बेरायनो गयाव लांसै यास थ' लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय